इलेक्शन अब जेहेतु त्रिपुरा मथानि कैंडिडेट गई बरक वानसुका जे बरक सीपीएम नि त्रिपुरा मथा थांका बरक कई सीपीएम ने बुद दिनाय किंतु और सीपीएम ने त्रिपुरा मथा थांनाय नैसिले आईपीएफ टिओ त्रिपुरा मथा थांनाय दङ बीजेपी नि त्रिपुरा मथा थांनाय दङ कांग्रेस नि त्रिपुरा मथा थांनाय दङ आईपीएफ नि त्रिपुरा मथा थांनाय दङ अ बरक रखाय ताई कुनो दिन सीपीएम बुद दिया बरक बीजेपी ने बुद दिनाय अबनो त्रिपुरा मथा 2 पार्ट उनका 60-40 रेशियो 40% थानाय दिनै सीपीएम 60% फाइनाय दिनै बीजेपी होनाय बरक न सालाय जों जे भूल खलायका जों ताई भूल खलालिया जों रेक्टिफिकेशन खलायदि भूल खलायका हंकाय भूल न माफ खलायदन बागै नरक न वानसुक दि हिनाय भूल बार जों खलाय हिनाय साका आसना हामबाय सर धनपुर ते बक्सनगर कनि कन्स्टिट्युएन्सी नि बाय इलेक्शन बसन बासान मारिवो केवल बदल ने खुक्ति खनावो अ कनि कन्स्टिट्युएन्सी वो बीजेपी चिनि थांगा हंगे हापांगो तमनि बागै बेलाय दाय इंनाय एबा बीजेपी हापांग सरकार नारमाया बाबो फालतु पक अब पक नया को पक जाब्रा हिना तांगे सागना महाय तावन बागे हिंका सरकार फाइनानि 31 जन खाइ नंगो त्रिपुरा हो ताबु 32 जन तंग के ताबु जों 31 गाय 32 33 34 जन नंगाय अब फाइनाल कन्फर्म जदि फाइया हंकाय जों फाइया फना माना गुरुबाना ना करि 32 जन तंग सेनि ओ 32 जन जेहेतु जों एमएलए कमुखा फाइदि जों गोबांलै तंलायनो फाइदि जों प्रशासन चालगानो दिल्लीनि जे बरक जे रां फाइमानि आबो जों 32 जन माने चालगै मानो एमएलए गोबां खांगाय पद सेगायो जों पालनो गोबाङै मतम सुलै तंलायनो हंगाय बिहि बसाय बिग्रा फानो हामजागमा तंखांगा अनु खुंगो शान्ति फायो एमएलए कम फानो जों काहां क्लै चालक जागानो हुनाय ताबुक जे एमएलए तंगमाने आबो एकदम चालनि बाय चे जाल बाय सकाबाय स्राय स्वाय जा एवं माइसिली साल काहामने माइसिली आबताय मुंथेगे जैसे क्लाइफानो खरक नै इलेक्टेड उंनाय ओंकाय इलेक्टेड उंगै बो बायया इलेक्टेड उंगै बो बायया बरंस ताबु त्रिपुरा मथानि बरक रक कांग्रेस नि बरक रक सीपीएम नि बरक रक पर्यंत आव 2024 मोदी सरकार फाइनाय 2028 सब ताई वैसे जों 31 जरा बीजेपी सरकार फाइनाय हिनाय त्रिपुरा मथानि बर रक्से चुंबा हरदिबर फाइ पक खलाय तंग मंत्री उंगानि डेपुटी सीएम उंनाय हिनै पन्दसा आसावय कायसा बिश्वास खलायलिया उंगै त्रिपुरा मथा उं तंलायखा बुरि रक बाक्सा हंकाय सोशल वेलफेयर मंत्री नांगौ आगो सानतनान थानि तंगमानि बुरि नांजागो हिनै साइ तंमायो आउन बागायनो बावनि कक जाब्रा अ कक नांगिया बीजेपी जे तंखा मोदी है तो मुमकिन है मोदी नि पक्षे जतन संभव जों विजय उंनाय जों कप्लाय उंनाय ताई कुनो बैकगियर सिस्टम कुरै हामबाय सर त्रिपुरा मथा नि बुट मायंगा गाय नर बुट कमनाय नि किजा गुनै सादां मानके नगाबन कि ताम सानैसा निनि कुआनि लातिया साया नन बकिरि थाया त्रिपुरा मथानि बुट बनाया नन बकिरि थाया नन लासि थाया त्रिपुरा मथानि बुटा नन लासाय बुट गोबां जे किना तमान ले ताबो तो सेने तो जों बुट सिरिया गाय न लाय ना ता बाय साबने बुट दिया बीजेपी न बुट दिया थाइजिं नों सामा कम न बुट दिया हंकाय बरक आबां सालिया खबर hi सालिया बरना जे बुट दिया हंकाय जे बरक बुट दिया जे नुताउरि नाय कायसा बरक साका आं नुताउरि खाहिनाय थानाय इलेक्शन को आंबोनो साका जे नुताउ तान बगे दिबा इंडिया गवर्नमेंट हाइफना नाय तंगना इलेक्शन कमिशन हाइफना नाय तंगना फरक बुसु नुताउरि ओ नुताउरि ने सब साजा तिखलाय बना बस्ता दवाई गंगाउ तिखलाय दि देखि हिना जे खबर बसे नुताउरि सरकार न सुतिरिका सरकार न टाइम दिखा सरकार न कैंडिडेट दिखा जे बरक कैंडिडेट फिटे दिया नंगौ जादिता जे कैंडिडेट नि बिसे कायसा न फिटेन मानजा गया नं नुतारि नानि नन सरकार सुजुग दिबो नन सरकार प्लान नन सरकार ऑफिस कर्मचारी को सुजुग दिबो हाय बसे नुताउरि हुंकाय जे नुताउरि नै कबर सार किछि अबांसाव हामबाय सिनि ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर सर नि बुखाव कायसे सुंगु बिन्दु देबनाथनि प्रचारक बिन्दु देबनाथ बीजेपी नि गोबां बुथ बाय कप्लाय खायनो बगे जे प्रचार फाइमानि जागावा जों कायसा इमांति तमुं नुखा जे तमुं अब त्रिपुरा मथानि एमएलए त्रिपुरा मथानि नेता त्रिपुरा मथानि ब्लक लेवल नि डिस्ट्रिक्ट लेवल नि नेता रक सीपीएम नि पक्षंग प्रचार खलायै सीपीएम ने बुथ दिवै विपुल बुथ जय खलायदि काय बीजेपी न फेल खलायदि ने जेटा सामानि अब जों नुखा आबनि आं सानानि मुसुङो
जे त्रिपुरा मथानि जे सुप्रीमो जोंनि बुबाग्रा बनो तो सामान्य नुगियाख किन्तु बिनि इशारा बायदे दिनै बिनि जे सिपाइ रक बिनि वारियर जेता हिम माने बिनि युद्धा रक अब CPM ने बुद्धि हिने जेता हिम हिबाय माने अब सेलेमा सिंजा सारा मुंसाया और ताइबो नुखा जे त्रिपुरा मथावो एक्स TNB तंगो एक्स NLFT तंगो एक्स ATPF तंगो एक्स ATPL तंगो बरक जे जागा स्वाधीन त्रिपुरा माननानि हिने जेता थांमानि जे संविधान बाय आईन बाय निनी भारत दी संविधान बाय कोनो दिन इ तिप्रासारक मुक्ति मानलिया हिनाय सेलाय बदाम बदाम खलाय कगय स्वाधीन त्रिपुरा तुबना हिने जेता थांमानि दा बिजय नबो नुगो आन दा रंजित देबरमान नुगो NLFT दी गोबां बररक नुगो अ बररक स्वाधीन त्रिपुरा तुबना हिने थांमानि स्वाधीन त्रिपुरा मानगुलिया लास्ट बंनि लास्ट चैप्टर र CPM न बुट दिदि हिनाय CPM न बुट दिदनि बागै त्रिपुरा मथानि प्रचार हिंकाय NLFT ATPF TNB ताबु CPM न बुट दिवै जय खलायदि हिनाय सानान जागादे सकपायसि आं तिनि प्रश्न खलायनानै मुसंगो त्रिपुरा मथानि बरक रगन इनक्लुडिं दा बिजय आचिनि बुफानि समान जेनि अभिभावक गार्जेन हाय रगन नुंसनो लास्ट दफानि कक हदानि कक मुखमुनि कक जेनि बरकनि तापांनि पामतैनि बाहायनि कक न सावै सोनो कबर खलायदिवै NLFT लगे हिमदेका ATPF लगे हिमदेका TNB लगे हिमदेका IPFT INPT विभिन्न पॉलिटिकल पार्टी रीजनल पॉलिटिकल पार्टी हिनाय लास्ट बुबाग्रानि बदल त्रिपुरा मथानि हिनाय हिमदिवै लास्ट CPM न बुट दिदि हिनाय बक्सनगर बाय धनपुर फाइसा पाइनानि अबदिनि सिरि राजनीतिनि त्रिपुरा सानि जार्नी सुंसिओ आंसिओ व्यक्तिगत भावे हरिनाथ समाचरण नगेन्द्र रवीन्द्र द्रावकुमारिया गौरी शंकरियान NC देवर्मा जेसुरपानो शिक्षित उंथं ब प्रजा राजा हंकै बयस कम्फानो महाराजा प्रद्युत किशोर देवर्मा बखै बयस कम्फानो बसिनि राजो बसिनि बखरक नय ताबुकले चिनि राजा चिनि दफानि बागै हुकुम मुकुमन संविधाननि बिसिंतै निनि संगठननि बिसिंतै प्रोटेक्शन खलाय सुनो बेरा खावाय नारक जावानो नेचुं फाइमानि लास्ट हंकै बिनि जे दल प्रत्येकटा MLA प्रत्येकटा वारियर प्रत्येकटा बुढी बदल प्रत्येकटा सिक्ला बदल त्रिपुरा मथानि जत वारियर र CPM न बुट दिदि हिसाबानि आं सुंना मुसंगो बुबाग्रानो आं सुंना मुसंगो जेनि विजय कुमार रांखल न जेनि बुफाना आं सुंना मुसंगो रोनाल्ड देबरमाना जाता त्रिपुरा मथानि प्रेसिडेंट न आं सुंना मुसंगो बरनि जत सब एडवाइजरी कमिटी ऑफिस बियार न नंग रूट मैप तामो त्रिपुरा मथानि रूट मैप तामो रुंगो तुबुय फाइलै लास्ट लिंगरक त्रिपुरा सारनो रुंबाय समुद्र सुकलुंगाने दंनि रूट मैप अ रूट मैप क्लियर जदि खलाया हंकाय सिनि बरक रक बरकनो कुनो दिन याकार गला आंतायबो सानानि मुसंगो पातल काइना सुप्रीम कोर्ट ऑफ केस रिनानि बागै CAB बा CAA नि बागै केस रिनानि बागै रांथुमपुरो आं नुखा रांथुमबाय जखन ब केस रिमारक नुखा बिनि गिलारक नुखा अबनि उलो चुंताम नुखा हंकाय समस्त बरक रक जेफ्रु पातल काइना पाहारा थांगो पातल काइना विलेज कमिटी थांगो पातल काइना ADC बिसिं जेफ्रु थांगो आफुरु बुबाग्रानि बदल त्रिपुरा मथानि बदल बुबाग्रानि इशारा बायदे बिजु रांखलनि इशारा बायदे आं साइमिया गो बेक पातल काइना अरनि कुतुललांनि पातल काइना कक सित्रा क्लाय साका बनो सुप्रीम कोर्ट केस ने बागे रांथुमका ठीक आं साना मुसुंगो ताबुकसिनि अरनि मन्त्रिनि लगे तंगय नंनि मीडियानि बिसांति आं साना मुसुंगो साबो पातल काइना रां रिखा फाइदि सुं रिरिना बेक खलाय किन्तु स्वाधीन त्रिपुरानि मुंगै विजय रांखल रंजित देबवर्मा NLFT नि जे बरक बुथारमानि बंनि जीवन दान दिदे मानो विजय रांखल अदलनो तिचिनि बुबाग्रा तिनि बसकाम तंग बुबाग्रा लास्ट हंकाय चिनि बुथाजाक मानि ATPF रंजित देबवर्मा समस्त TUJS नि चेयरमैन मेंबर अफ बुथाका अनि उनको देबवर्मा चिनि अलिन्द्र देबवर्मा नो बुथामान र चिनी बलंगनि बरक र उनको न बुथाका विश्व देबवर्मा न बुथाका विश्व देबवर्मा जीवन न दान दिमन नाय उनको न अलिन्द्र देबवर्मा नि जीवन न दान दिमन नाय आमनि बागैना आं सानान मुसंग नो त्रिपुरा सानि बुखाव जदि खापां तंथक बा खापां स्रामा रिमाय हंकाय खापांग लाथ्रिदानि नि कुनो अधिकार करि बहगो जदि नुं माइरिमे हंकाय बहगो लाथ्रिदानि कुनो अधिकार करि आमनि बागैना अब वार्निंग सेंसनाय अब लास्ट एंड फाइनल फाइट सेंसनाय नर विजय रांखल
বুবাগ্রানি বদল রঞ্জিত দেববর্মা নরক তামনায় নরক কি ও বরক রোগ যে নরক বুথারবো মানে যে বরক নরক পানিশমেন্ট মানে ও বরক রোগ রাজবাড়ি থাঙ্গয় বিজয় রাংখলনি নগদ থাঙ্গয় রঞ্জিত দেববর্মানি নগদ থাঙ্গয় আনি বসালা নরক নরক বুথামানি আনি বসালানি জীবন দান মারিনাই ইয়াকে চবা চলে নাই নাই নরক খাইজানানি মুসুং নরক লিমিট দङ লিমিট क्रस उंतंखा सीपीएम न बुट दिदि माने चिनि दफाना सर्वनाश खालायदि हि माने सीपीएम फाइमानि बागै समस्त खुवाइनि चिनि तालुकदार बसरं सर्वनाश उंथाङो आं बागैना आं आपिल खालायना मोसङो चिनि बरग ताबुक न त्रिपुरा मथा न सीपीएम न कांग्रेस ताबुक बीजेपी फायै जनजातिनो डेभलप खालायनाय जनजातिनो उन्नयन उन्नति खालायनाय नरेन्द्र मोदीनि बदल फायदा नांगौ तानि मोनसे एग्जाम्पल अबनो जत्तनी उकलोक कलेजाक दफा तिप्रासा दफा ट्राइबल जनजाति पिछिए पड़ा निनी शिड्यूल ट्राइब बा अभाय हिने रत्न ताबुक द्रौपदी मुर्मु न प्रेसिडेंट्स नाम लिखा आवन बागैना आं सादामु संग प्रेसिडेंट नि बिसिंग मोदी जी नि बिसिंग प्रेसिडेंट नि सानि थाङै अ आमायै अ मोथांनाय जुगमा अ सिनि संविधान न पाहारानि दंनाय अ संविधान नि मालिक सिनि अरा हानि 184 जन राजानि बसक रक राजानि बसक प्रदूतनि प्रजारक महाराजा प्रदूतनि प्रजारक सुं खमाखा फाइदि हिं सानलायै ताबुक सुं बासेदान लामाव अन्तत पक्षे चुन भुल रूट मैप ताख्लायदि हिनाय आं इ नरनि मिडियानि बिसिक्तै बुबागरा सिनि दाखोत विजय रांखल रंजित देबबर्मा आनि दा आबरंना आं सानानि मोसंगो आं अनुरोध नरक बरकनो तिप्रासान भूल पथे तलांगय रूट मैप मिस्टेक खायै सर्वनाश खायनानि बागै अमथि प्रचेष्टा ताख्लायदि अब साया मोदी जी न लास्ट एंड फाइनल डिसीजन नानै तिप्रासान प्रोटेक्शन हिनानि 125 अमेंडमेंट हिंदी एडीसी मोर एम्पावरमेंट हिंदी ननि एडीसी वो फाइनेंशियल एम्पावरमेंट हिंदी ननि एडीसी वो लैंड नि एम्पावरमेंट हिंदी सिनि बरंग टीटीसी हिंदी 50टा एडीसी वो सीट हिंदी अब जत सम्भव मात्र मोदी जी नि पक्षे सम्भव भूल पथे खायै आं खानामानि बुसुदेब बास्तव साइमेया तथ्य आसे प्रमाण नाय माहाय दिल्ली थांगो सुप्रीमो तिप्रामथानि ताम धनपुर बाय बक्स नगर बीजेपी न बुट दिदानि बागै आं नुंबाय कक सालायनाय बागै फायो हि खानाबो थां सावै कक सालाय फायका अर फायका हिंके सपना रंजित विभिन्न बररंग ए सीपीएम न बुट दिदि बीजेपी न फेल फेल दिहि सबै मानु खाबले साबन दुकारिना नाय अबनि जवाब तिप्रासरन सालसा मारिनाय आवन बागैन आं साना मुसुं नंग मीडिया नि बिसिक्ति आभाय भूल पथे तलांगरिवै बरक दं विभ्रांति खलायरिवै सुंताबु सिनि बरक बेलाय खायरेकमा सिंसा जेफ्रु दिल्लीव कांग्रेस आफ्रु त्रिपुरा जो जत सीपीएम सानिन जरख उल्टा दिल्ली जेफ्रु बीजेपी नाहा देहि तंग जत त्रिपुरा म थांग तंखा तुई पर्यंत खानिया जेपी नाद्दा न ओ बरनि थानि थांग नुं बिखा सानाय बरन मगज दलाय खायने थांग जेपी नाद्दा अमित शाह निनि उंकन मोदी जी न बगज दुलाई खलायनाय त्रिपुरा मथानि नेता बके सिकी आदलनि नेता हायदे आवन बागैना ताखुकतै बुखुकसं मग मीडिया अंखा आनि मते हेंगाय फोर्थ पिलर या फर्स्ट पिलर नरक नि बिसिक्तै काहाम कक काहाम सानानि हामिया कन हामिया सायानि जे पॉलिटिकल पार्टी बा जे बदल नि बिसिंग कक गुबैनि साइमिया हेंगाय अ पॉलिटिकल पार्टी आं तमया तंना मुसुंया जे पॉलिटिकल पार्टी त्रिपुरा मथाव आओ बीजेपी ने सं सपोर्ट खायो बीजेपी ने बुट दिनाय हिनै नुं साइमिया सीपीएम ने बुट दिनाय सीपीएम ने सपोर्ट खायनाय हिनै जों बिसिं बिसिं कै सावो जोंनि पार्टीयाव सिद्धांत उंजा आहाय हिनै सावै यां सिनियर नेता रकै साया साबना नुं मायुं बुआ फुनुंना नाय मायुं बुआ बिस कामनि बुआ बाय चाया बिसिंनि बुआ बाय चामा हाहाय नुं मोदीनि थानै हंगाय नुं तांबाय पाइजाक आवन बागैन आं साना मुसुङो धुका बाजी सल चातुरी बरक रंग तिप्रासा बुटवा हिने ता थकक्सिदि थकक जागमां फिकुं वाला नाखा आं अनुरोध खायो राजा अंथं प्रजा अंथं सिपाही अंथं वारियर अंथं तिप्रासा 14-15 लाख बरन ता थकक्सिदि आसु सयना आनि ककन मुथाका जतना हामबाय खुलुमका सर ताबुसक जरा नरनि जे कैंपेन चलि तंमानि फाइनल तिनि